गाइस नै मोनसे बिराद मोजां जायगायाव दंफैयो आरोना जोङो हाजो सेराव नै खासि बिबार थुरि बिबार बारि बिराद मोजां जायगा एकदम बेलासि बेलासि सान्थि मोनखागोन आरो बेरायनो हाहा बरिया खासि बिबार बारिजोबनाय बोरै जाखो भाइसाब साफा खासिजोब आरोखि ओरैहाय फंबाय मा खालामदों बे गोथावलै थालिरा जानो गोदैयैनो आंबो मोजां मोनो आंल' नङा गासिबो मोजां मोनो जानो आदा मा लादों मोनसे दखानाव फैदोंमोन जोङो ओमफ्राय बे दखाननिनो खाथि नालाय नै मुला मैगं माबा माबि लाबाय थालिराबो नै गोथाव जायो नालाय बियो गोदै ओंखायनो बायनानै लादों ओमफ्राय दसे बेरायलांसै होननानै जायगायाबो मोजां नालाय ओरैहाय खासि बिबार एकदम सिख्लाफोरनि फट' सुट लाग्रा जायगा आरोना बेयो सोरबा जुदि फैनो गोसो दंब्ला आंजों कन्टेक्ट खालाम आं दोनबोगोन अके बाय